हेल' गाइस दिनै मोनसे राइड लानानै फैलायबाय सानडे राइड बेयो जागोन ओमफ्राय दा जाहोना मानि थाखाय थांनो नागिरदों सानडे राइडनाबो ओरैनो नङा मोनसे जाहोन दङ स' नोंथांमोन नायबाय था आं देखायलांनो नाजानि नोंसोरनो दिनैनि सानडे राइडआव मा मा खालामो आरो मा जाहोननि थाखाय सानडे राइडखौ लानो नागिरदों आं बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन नायबाय था लोगोफोर ओंखारबाय दायो ओमफ्राय दा गारिखौ एसे साफा खालामनोसै गारिया मा हालोदाव दं नायनि गारियाथ' अनेक मैलाल' थाखायो एसे फुगारस्र'नि मोनसे खोथा जुदि ट्राकजों औवा बा लहा बेबायदि लांदोंबा प्लिज अननानै एसे साइडजों बा खिथुआव बांद्राय सालायनो नाङा आरो मा थिग गलाबायनानै बिखाफ्रावबो हाबलाबायनो हागौ स' बि केयारफुल ओमफ्राय जोङो बेसेथो हाइवे गारि सालायनो ओमफ्राय जोङो माखासे लकेल भिलेज जे जायगायाव माने लामाफ्रा थिग नङा ओमफ्रायो एसे आनडेभेलप जायगाफोराव बा गामिनि बारहावा बा समायना रमायना बेफोरखौ नायदिंनो होननानै जोङो ओंखारबाय आरो गामिनि बारहावानि खोथायानो बेलेग जायो नायदो समायना रमायना सोरगिदिं वाव फुख्रि ओरै दुब्लि न' बां फिसा फिसा वाव ग्रिन जोंना ओरैनो गामि बेरायनायनि जेबो प्लानिं गैयामोन खिन्थु रिजन दङ आरोखि जों थारमाने आलासि रिसिभ खालामनो थाखायसो फैदोंमोन माबासिम कारिगावसिम ओमफ्राय दा बिसोरो फैनायाव एसे लेट जाबाय थारमाने आलिपुरखौनो बारनो हायाखैनो आरोखि बिसोरो दा नायबाय था बबेनिफ्राय फैदों मादों बेफोरखौ आं नोंसोरनो दाहाय मोजाङै क्लियारै खोन्थागोन नायबाय था ओरैनो बिसोर सफैसान्दि जोङो माने लकेल भिलेजफोरखौ एक्सप्लर खालामनो बिदि साननानै फैदों आरो गामिनि बारहावा जानो
सानडे राइडबो जाबाय ओरैनो टाइम पासबो जाबाय Brothers Sunday ride special our chief ma खालामदों Hello, good day, greetings, गोजोन्थों खुलुमबाय, नमस्ते, Bon-Asurनिफ्राय बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरबाय ओमफ्राय दा मेन थिंआनो जाहैबाय जों दिनै सानडे राइड लादों ओमफ्राय नोंसोरथ' दा दहाय एसे भिडिअ खालामबोदों नोंसोर दा नुलांगोन आनएक्सप्लर्ड प्लेसेस इन बड'लेण्ड बेखायनो जोंनि क'क्राझार टाउन खाथियावबो बिदि आनएक्सप्लर्ड भिलेज दं ओरैबायदि निट एन्ड क्लिन बेफोरखौ रावबो नुफेराखै आरो दा ओंखायनो जों एसे एक्सप्लर खालामदों सानडे राइडदा सोरबा सोरबा न'आव ओरैनो उन्दुनानै थाबाय थायो मायो ओमफ्राय जों एसेबाबो जोंनि जायगाखौ जाहाथे मानसिफ्रा नुथों बिदि साफा जायगा साफा गामि दं बिदि केनेल सिस्टेमाबो ओरैबायदि सिस्टेमेटिक साइन्टिफिकेलि गायनाय मानायफ्राबो ओरैबायदि माने साइन्टिफिक आरोना बे जायगायाव ओमफ्राय टाउननिफ्राय बेयो मथा मथि 7 किल'मिटार्सल' बियो हाइवे खाथि जायो एसे हाइवेनिफ्राय 7 किल'मिटार्स ओमफ्राय टाउननिफ्राय 7 किल'मिटार्स बिदि जायो आरो गेजेराव बेबायदि गामिया ओमफ्राय ओरैबायदि निट एन्ड क्लिन ओमफ्राय नोंसोरबो फै मालाबा आरो स्पेसियेलि जोंनि बर' सुबुंफोरखौ आं खावलायो नोंसोरबो अननानै सानडेफ्राव बा अफ डेफ्राव हलिडेफ्राव बिदि गामि गामि थांनानै बेरायहै एक्सप्लर खालाम ओमफ्राय होनबासोना जोंनि ट्रेडिसन्सफोरखौ जोंनि कास्टम्सफोरखौ नोंथांमोनहा बांसिन आरो हामसिन आरो साबसिन मोनथिबावगोन आरो फोसावनोबो हागोन दा बेनिफ्रायनो Bon-Asurनिफ्राय खुलुमबाय दिनैथ' मिथिखाबाय दिनै सानडे राइड ओमफ्राय सानडे राइडनि स्पेशेलाव दिनै मोनसे माबा लाफादोंमोन ओमफ्राय बे लाफानायनि गेजेराव दिनै मा जागोन मा राइड लाफादोंमोन ओमफ्राय दा बेफोरखौ नोंथांमोनाबो नुखाबाय ओमफ्राय आं नोंसोरनो एसे देखायनो आरोना सारप्राइज होननानै हिसाबै दोनदोंमोन स' जोंनि मेम्बार्सफोर बेयाव Bon-Asurनि स' नायलां लोगोफोर आं देखायनो नाजानि मा स्पेशेलमोन नोंसोरनि सिगाङाव लासै लासै फोरमायगोन बे बड'लेण्ड दाबा कुइसनखौ माने स्टार्ट खालामनोसै जोंनि चिफनिफ्राय आरोखि ना Bon-Asur ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनिफ्राय दा बेयाव जों मानि थाखाय फैदों सानडे राइडखौ मानि थाखाय लादों स' नोंथांमोन नायलां आं चिफनाव मोनसे इन्ट्रडाक्सन लानि मानि थाखाय बे राइडखौ लादों सानडे राइडखौ नोंथांमोनाबो खोनासंनानै ला स' इन्जय गाइस स्टे टिउन गुड इभिनिं गोजोन्थों खुलुमबाय नमस्कार सालाम साल्युट दा खोथाया जाहैबाय मा जों दिनै सानडे राइड लादोंमोन आरो प्लास जोङो बाहाय LADHAK बेसाराफ्रा जोंनि आसामनिफ्राय थांदों बुलेटर ट्राइब ब्रादार्सनिफ्राय थांदों LADHAK जों बिसोरखौ वेलकाम खालामदों दा खोथायानो जाहैबाय मा जों ब्रादारहुडखौ जोङो ससमै लाखिनांगौ नोंथांमोना मिथिगौ जों MC होनो MC माने मटरसाइकेल क्लाब दा मटरसाइकेल क्लाबना मोनसे मट' थायो ब्रादारहुडखौ जों मालाबाबो गारनो हाया दा ब्रादारहुडनि थाखायनो जोङो बिसोरखौ रिसिभ खालामदों आरो ब्रादारहुडखौ जोङो क्लाब हिसाबै सब समय लाखिनांगौ अनलायनांगौ दा नंखायनो नोंसोरखौ आं बेखौनो होनो लुबैदों আমি ইয়াত ৰখিছোঁ ৱেইট কৰিছোঁ বা ৰিচিভ কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ ইয়াত আমাৰ বুলেট ট্ৰাইবছ ব্ৰাদাৰ্ছসকলক সিহঁতে LADHAKত গৈছিলে তেখেতক আমি ৰিচিভ কৰিব আহিছোঁ ইয়াত চ' উই আৰ ভেৰি প্ৰাউড টু ৰিচিভ দেম এণ্ড উই আৰ ভেৰি প্ৰাউড এজ এ Bon-Asur brothers to welcome them so they are the brothers who have rode to LADHAK Actually, মোৰ নাম বিক্ৰমজিৎ নাথ আমাৰ সৰু ক্লাব বেছি পুৰণা ক্লাব নহয় 2 বছৰ হ'ল আমাৰ ক্লাবটো আমাৰ ক্লাবটোৰ নাম বুলেটিয়া ষ্ট্ৰাইপ আমি গোৱালপাৰাৰ পৰা হয় তো একচুৱেলি আমি LADHAK গৈছিলোঁ আজি আমাৰ 20 days কমপ্লিট হ'ল আমি ঘূৰি আহিলোঁ তো
তো আমি মানে বহুত মানে ভাল লাগিছে আৰু আপোনালোকে ৰিচিভ কৰিব আহিছে আমাৰ লুইচ দা আহিছে বনচুৰ ক্লাবৰ পৰা তো আমাৰ সেয়া আৰু মানে আমি গৈছিলোঁ 6জন মানুহ তো আমি এতিয়া ৰিটাৰ্ণ আহিছোঁ এতিয়া আমি বঙাইগাঁও পাম আৰু জাষ্ট 30 কিলোমিটাৰ বাকী আছে তো আপোনালোক চবেই আহিছে আপোনালোক আমাক ৱেলকাম কৰিছে তো ভাল লাগিছে তো বনচুৰ ক্লাব ৰক্স দিছ ইজ ব্ৰাদাৰহুড থেংক ইউ এনে কেনেকুৱা লাগিলে এই লাডাখ ৰাইডটো কৰি অহাৰ পিছত ফাৰ্ষ্টতে মই মোৰ নামটো কৈ দিছোঁ দিছ ইজ ফ্ৰম বুলেটিয়াৰ ষ্ট্ৰাইক বুলেটিয়াৰ আমি বহুত এক্সাইটেড হৈ আছিলোঁ কাৰণ আজি আমি অসম সোমাইছোঁ এণ্ড বহুত বেছি ভাল লাগিছে যে আমাৰ নিজৰ মানুহখিনিয়ে আমাক আজি ৱেলকাম কৰিছে উই আৰ ছুপাৰ মানে আই মিন থেংকফুল যে মানে চব বস্তু ভালে ভালে গৈ আছে এতিয়ালৈকে এণ্ড আই হোপ ঘৰলৈকে ভালে ভালে যাই পাওঁ বহুত দিন হৈ গ'ল ট'টেলি এক্সজষ্টেড এণ্ড কি ক'ম আৰু মানে বিটাৰ চুইট লাইক অসম বিটাৰ চুইট মানে মেমৰিজ থাকি গৈছে তাত এণ্ড থাকি যাব এণ্ড আই হোপ ফিউচাৰত কেতিয়াবা গোটেইকেইটা আমি একেলগে বহুত ডাঙৰ কেতিয়াবা কিবা এটা ৰাইড কৰিম থেংক ইউ ব্ৰাদাৰ হেল্ল' এভৰিৱান মোৰ নাম হিৰক বুলেটিয়াৰ ট্ৰাইবক ৰিপ্ৰেজেণ্ট কৰি অসমক ৰিপ্ৰেজেণ্ট কৰি আমি লে লাডাখ ঘূৰি আহিলোঁ এণ্ড দ্য ৰাইড ৱাজ চেলেঞ্জিং বাট গোটেইখিনি ঘূৰি আহি পেলাই গোটেই ইণ্ডিয়াৰ ফেচ চাই পেলাই আজি ইয়াতে আহি বহুত ভাল লাগিল বহুত হেপ্পী হ'লোঁ বিকজ ঘৰ পালোঁ আৰু এণ্ড মই এইখিনি ক'ব বিচাৰিম যে যিমান ৰাইডাৰ্ছ আছে দে শুড এক্সপিৰিয়েঞ্চ দ্য লাডাখ টেৰেইনছ এণ্ড দে শুড এটলিষ্ট ওৱান টাইম ইন লাইফ শুড গো টু লাডাখ থ্যাংক ইউ ব্ৰাদাৰ থেংক ইউ